बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि हेंथायै गामि गामि आरो मिडियायावहाय गोबां बाथ्रा बुंनाय नुदों। जेसेबां बाथ्रा बुंदों माखासेया नंखाय आरो माखासेया जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बेफोर बाथ्राखौ जे बिथाङा बुंबाय थादों, इयुनाव हारिनि थाखाय बियो मोजां लक्षण नङा। प्रथम खोथा जे नैबे जोंनि 22 नं कख्लाबारि बिटिसि बियाबावहाय इउपिपिएल हान्जानि बिजाथिया गोबां भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएल ज' नांनानै दिनैहाय जोङो गैयाबाबो 80% बांसिन जेसेबां पल जागोन 80% बांसिन जोङो भट मोननो थांगासिनो दं। गतिके बेयाव जेनखानाय दावहाखौ बिथाङा जेसेबांखि नाजाया मानो बेयाव देरहानायनि जेबो आसा गैया। सेकेन्ड खोथाया बिथाङा बुंगासिनो दङ जे जोंनि प्रमद बर' बिथाङा बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनानै गावजों लोगो नांनो नागिरदोंमोन होननाया बियो जोबोद नंखाय बाथ्रा। आं दिनै मिडियानि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरो। जेब्लानाखि 15 डिसेम्बराव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि सरकार जानो थांगासिनो दंमोन, 14 डिसेम्बराव बिथाङा डाइरेक्ट गावनो जोंनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांखौ कन्टेक्ट खालामदोंमोन गावनि लोगो दोगोफोरनि गेजेरजों। बिजेपिखौ जेरैखि जाया सरकार दानो होननाङा होननानै बिथाङा बारे बारे बुंहरबाय थादोंमोन, खिन्थु प्रमद बर' बिथाङा थाङाखैमोन। बिथाङा आंखौ थिनहरदोंमोन 14 थारिखनि मोनायाव मोनसे जायगायाव मोनसे लकेसनावहाय हाग्रामा महिलारि बिथांजों रायज्लायनो थाखाय बिथाङा थिनहरदोंमोन। खिन्थु आंबो मोनसे जायगासिम थांनानै बिथांनि मानसिफोरजों रायज्लायनानै जे बिथांजों रायज्लायनायनि सिगां बिथाङा जे सरकार दागोन अखानायै जोंहा जे एसेम्ब्लियाव फैनानै बिथाङा सापर्ट खालामफैगोन, बा जोंहा 15 डिसेम्बराव जे स्वेरिं इन सेरेमनि दंमोन क'क्राझाराव, बेयाव सिदायै बिथाङा बाहागो लाफैनांगौ, बिनि उनावसो सावरायगोन होननानै आं बुंनानै फैदोंमोन 14 डिसेम्बर 2020 मायथाइयाव क'क्राझाराव। बेफोर डिटेल्सखौ आं होनो हायो, आंनाव दासिमबो बेफोर रेकर्डआ दङ। जों बेफोरखौ बुङाखै। सेकेन्ड खोथा, बिथाङा दिनै बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंदों। बिएसि सुक्ति जालांबाय, बेबो बर' माहारिनि मोनसे आगानसे दावखोनायमोन। बिटिसि सुक्ति जालांबाय, बेबो मोनसे आगानसे दावखोनायमोन। बिटिआर सुक्तियाबो जालांबाय, दिनै बिटिआर सुक्तियाबो बिटिसिनिफ्राय आरो आगानसे दावखोबावनाय। बेखौ लानानै बिथाङा नंखाय बाथ्राफोरसो बानसावबाय थादों दिनैहाय कख्लाबारि समस्तियाव। बेयो जोबोद दुखु गोनां। जों बुङाखै बिथाङा जेब्लानिफ्राय बिटिसि चिफ जादों बिथाङा बर' हारिनि थाखाय बेसेबां खथि खालामखो, बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बेसेबां मानसि बुथारहोखो बिथाङा। बिथाङा बे जिनिसखौ बुंनो हाया। बे जिनिसा सैथो नङा। बे जिनिसा सैथो नङा। नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंबावनो लुबैयो आङो। बिथांनि जेननायनि खार'ना बिथाङा जे दिनै चिफ नङा, बिथाङानो जोंना प्रमद बर' बिथाङा, जिहेतु आं गोलाव सम बिथांजों खामानि मावबोदों थांनाय 20 बोसोर, मालाबाबो पलिटिक्सआव फैनो नागिराखैमोन। बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय आंनोनो बिबान होनानै आङो बिथांमोननि दैदेनगिरिजों रायज्लायहैदोंमोन। बिथांमोननि लिडार जनमहन मुसाहारि बिथांजों आं रायज्लायनानै जेब्लानाखि बिटिआर सुक्तिनि सिगां जोंनि प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। जोंनि हाग्रामा महिलारि बिथांजों बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया ज' जानांगौ। बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्टसोमोन। बे मोननै हान्जाया ज' जानानै बर'नि खौसेथिखौ लाबोनांगौ होननानै गोबां खेब बिपिएफ हान्जाजों रायज्लायदों। बे जिनिसा नंगौ। इउजि ब्रह्म बिथाङाबो रायज्लायदों, दाब दाब जायगायाव रायज्लायदों, दिल्लीयावबो रायज्लायदों। खिन्थु बिथाङा पलिटिक्सआव फैनायनि उनाव हाग्रामाजों माब्लाबाबो रायज्लायाखै। बे बाथ्राखौ बिथाङा प्रमान होनो हाया। खुनु रेकर्डिंबो बेनाव गैया। नोंथांमोना रेकर्डिं दङबा मा लांखौनो हगारसिगौ बियो। दाबो आं बिथांखौ चेलेन्ज खालामो, बिथाङा रेकर्डिं दङबा हगारथों। जुदि दिल्लीयाव रायज्लायनायनि बिथांजों रायज्लायनांगौ दरखारानो गैया। दिनै जोंहा बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएलनि गासै 29 जन जोंहा एमसिएलए जोंहा दङ। दा बिथांखौ रायज्लायनांगौनि खुनु बाथ्रा गैया। आरो बिथांखौ जिहेतु अपोजिसन पार्टि, बिथांजों सरकार दानांगौनि मा बाथ्रा दङ। बिथाङासो बारे बारे पिलार्स फाथायहरबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ, बिथाङा एबसुनो लाइजामबो लिरदों। बिथांनि हान्जाया एबसुनो दुलाराय बर' फरायसानो लाइजाम लिरनानै बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' खालामना होनांगौ आरो बिटिसिआवहाय सरकार दानांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन। गतिके दिनै बिसायख'थि फैनायखाय फिसा फिसौ मोनसे पइन्ट स्कर खालामनो थाखाय बिथाङा जे बेफोर बाथ्राखौ बानसावदों, जोबोद दुखु गोनां। गोबां बाथ्राखौ जोंबो बुंनो हायो।
जों बुङाखै दासिमबो। जों बुंनांगौबा बिथाङा थानो हानाय नङा। जों दिनैसिमबो बिथांखौ दैदेनगिरि होननानै मानिदों। जों जुदि सैथोखौ बुंफुंजोबनांगौबा बेसेबां जोंनि UPPLनि कर्मिफ्रा बुथारजाखो बिथांमोननि हान्जानि आखायाव, बेसेबां न' सावजाखो, बेसेबां बुख्रेब जाखो, बेसेबां होसो जाखो, बेफोरनि डाटाया जोंनाव दंजोबो, लिरनानै दोनदों गासिबो जोङो। दा बेफोर बाथ्राखौ जोङो बावलांनो हमदों, बावलांनो सानदों हारिनि मोजांनि थाखाय। बिथाङा जुदि बांद्राय बेबायदि बानसावनायनि हाबाफारियाव ओंखारोब्ला गावनि थाखायनो बिपद जागोन। आरो आं बिथांखौ खावलायदों बेफोर जिनिसखौ बन्द' खालामनो थाखाय। आरो बिथाङा जिहेथु रोखा रोखा जेनखानायखौ नुनानै बिथाङा हयथ' आवनायनाय बायदि जाफैदों बेयाव। रावबो माने मिडिल लेभेल बिनि वार्कार गैला। बे ओनसोलनि कख्लाबारि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सापर्ट खालामा जादों। सानफ्रोमबो साफा सानै साथाम 10 जन 20 जन 50 जन जोंनि UPPL हान्जायाव हाबफैगासिनो दं। गतिके इलेक्सनसिम बिथांना बे कख्लाबारि ओनसोलनि BPFनि मावथिफ्रा मथा मथि 90% जोबहैजोबसिगोन। दा बेखौ बिथाङा गिख्रंखांनानै गोबां बाथ्रा जोंनि माने मानगोनां आथिखालनि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टै खोथा बुंबाय थादों। जाहाथे BJPनि नोजोराव बा जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नोजोराव जोंनि मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि माने इमेजखौ गाज्रि खालामनो हायो, बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों। खिन्थु बे लाइजामाथ' दाबो दं। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनो जे लाइजाम लिरहरदोंमोन जे BPF आरो UPPL जों सरकार दानांगौ आरो BJPखौ हाबनो होनाङा होननानै। थांनाय MLA इलेक्सननि सिगां बिथांमोना माबायदि माबाखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ रायदोंमोन, गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। BJPखौ गाज्रि रावै सोंखारिदोंमोन कंग्रेसनि जानानै, नङा होमबा? गोबां UDFजों बदरुद्दिन आजमलजों लोगो जानानै बिथाङा BJP हान्जाखौ गाज्रि सोंखारिदोंमोन, UPPL हान्जाखौ गाज्रि सोंखारिदोंमोन। बेफोरनि रेकर्डिंआ जों होलायनाङा। मिडियायाव नोंथांमोनावबो दङ बे जिनिसा। आरो बिथाङा बुंदों गामि हाबनानै कख्लाबारि समस्तिखौ जुदि देरहायोबानो BJPआ सरकार दानो हागोन होननानै रायजोफोरनि सायाव फोरमायदों। थांनाय 1.5 बोसोर बिथाङा सानफ्रोमबो बेबायदि सिमां नुगासिनो दं। खिन्थु बे जाफुंनो थाङा। नोंथांमोना नुगोन कख्लाबारि इलेक्सननि रिजाल्ट जेब्लानाखि UPPLआ देरहाखांबाय, बिथांनि आरो माखासे MCLAआ फैनो थांगासिनो दंबावो। UPPLआव जइन जानो थांगासिनो दंबावो। नोंथांमोना बेखौ रोखा जानानै था। प्रमिला रानिया गाव देरहादोंना देरहायाखै बेखौ सोंग्रोनो हायाखै नोंथांमोना। बेखौ सोंग्रो। गाव मानो जेननाय, क'क्राझाराव जेननानै कख्लाबारियाव मालायखौ देरहाहोफैनो नागिरदों, बेथ' जायाना। बे बाथ्राखौ बुंबानो जायो नामा देरहागोन होननानै? दिनैसो फैदों बिथाङा। समस्तिखौनो मिथिजोबगोन ना मिथिजोबा कख्लाबारिखौ, बेखौ सन्देह दं आंहा। ओंखायनो बिथाङा फैनानै सिदायै BPFआ देरहागोन होनबा बे मिनिथाव बाथ्रा। नोंथांमोना मिथिनानै ला जोङो मावगोन होननानै बियाखै दा भटखौ, मावखांबाय होननानैसो बिदों। थांनाय 1.5 बोसोराव जों 26ता लामा मावबाय बेयाव JB किसान कलेज ना BB किसान कलेज। BB किसान कलेजाव दिनै इन्डिपेन्डेन्सनि उननिफ्राय 17 बोसोर BPFनि दिनाव साइन्स स्ट्रिम गैयामोन, दिनै साइन्स स्ट्रिम बानायनानै होबाय जों, नङा होमबा? नैबे KC कलेजा जोंना प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दं। एडिसनेल क्लासरुम बानायनानै होबाय। गासै 23ता जोङो अंगनबादि सेन्टार बानायनानै होबाय। 4 मडेल अंगनबादि होबाय। 157 फरायसाफोरनो जोङो गियान सोरां अनसुंथाइ होबाय 5,000 खरि। 157नो जोङो अनसाय बिथांखिया 5,000 खरि जों होबाय। CM रिलिफ फान्डनिफ्राय जों 150 न'खरफोरनो जोङो अनसुंथाइ होबाय। जोङो बेवहाय एग्र' फरेस्ट्रि आरो बाय'डाइभारसिटिनि कलेज गायसनबाय। बे 1.5 बोसोरावनो जुदि जों बेबायदि मावनो हादोंबा फैगोन 3.5 बोसोराव आरो माबायदि मावनो हागोन बेखौ नोंथांमोना साननानैनो नायनो हायो। जों बाव मावगोन होननानै बियाखै भटखौ, मावखांखाबाय रायजोफोरनो जों मावबाय। गतिके जोंनो भट हो होननायाव दिनै रायजोफ्रा लोब जोंजों फैदों। जोङो 700 किल'मिटार मावखादों जों गुडविलजोंनो, मिथिबाय? आरो SOPD गासै लाजोबनानै WPT लाजोबनानै एनादार 300 किल'मिटार 1000 किल'मिटार अनलि इन 1.5 years। बेयावबो कर'नानि बिसिबांबा गोबाव जों खामानि मावनो मोनाखै। खननै जोंहा MLA इलेक्सन जालांजों कड अफ कन्डाक्ट जादों, खामानि मावनो हायाखै। थेवबो जोङो 1000 किल'मिटार रड अलरेडि बिल्ड इन BTR। आरो खुनु बाहाय करापसन जायाजासे क्वालिटिनि जोङो लामा लुफुंनो हादों। मानास सेरनि साहा बागानखौ माजों बायदों हितेश माबायालाय मा नाम मोनलाय बेना? देरहासार बसुमतारिया। सासे EMआ बेसेबां बेथन मोनो? 10 बोसोर EM जादों बियो। बे क'क्राझाराव खावसे नों नाय साहा बागान बेसेबां गिदिर दं बेहा। राबार बागानानो 500 बिगानि बारा दं। माजों मावदों बे हितेश बसुमतारी माबाया मा नामलै नामखौ बावलायलाङो आं बेनिखौ। देरहासार बसुमतारी गेजेराव जेनदोंमोन नालाय सालाकाथियाव, ओंखायनो बावदों आङो। दा बिथाङा गावनो वान अफ दि मस्ट काराप्टेड लिडार, माने हान्ड्रेड्स अफ क्र'र्सनि बियो मालिक दिनै। दा बिथाङा गाव जेलानाखि आसिखौ मालायनाव थुदों गावनावबो 3 आसिया थांगासिनो दं, बुजिबायना? नों मालायखौ आसि मोनसे थुयोबा नोंनाव 3 फैगासिनो दं।
बिथांनो खोन्था बे मानास सेरनि नोंथांमोननि खाथियाव जे बेसेबांबा गिदिर साहा बागान बानायदों दा बिथाङा बावजोब्बाय पलिटिक्सखौ बे साहा बागानावनो थाबाय थायो बे मेनेजार जानानै ओंखायनो राजखान्थिनि बाथ्रा बा गाव जाख्ल'नायखौ बियो बावनानै दं खोमा होखांबाय 851 जन टेट क्वालिफाइड टिचार्सफोरनो जों होखांबाय आरोबाव जों होनो थांगासिनो दंबावोमोन अलमस्ट माने 1400 बेबायदि टेट क्वालिफाइड जोंना भेकेन्ट बेबायदि पजिसन दङ जों बेखौ होनो नागिरदों बे समावनो सिटेट बिथांमोना जोंबो मोननांगौ होननानै हाइकर्टआव केस होदों हाइकर्टनिफ्राय जोंनाव मोनसे डाइरेक्सन दङ सरकाराव जे माने एपइन्टमेन्टखौ होथ'नो मोना होननानै जोङो जेब्लानाखि बिटिसिनि गोदानै टेट फाथिगोन होमबासो बेखौ होनो मोनो होननायखाय हाइकर्टनि इन्टारभेन्सननि थाखायसो जों होनो हायाखै सरकाराथ' नियम निथिजोंसो सोलियो जोंबो बुजिदों जोंनि बिदा फंबाय जोंनिनो बियादैफोर जोंनिनो मानसिफ्रानो टेट पास जानानै दङ बाव आन्दलन खालामनायनि बाथ्रा दङ जोंबो मोनसे समाव सोलोंथाइनि गुन गोनां मावबिथांखि लानानै आन्दलन खालामदोंमोन नाथाय दिनै जों सरकाराव फैनायनि उनाव जों बुजियो बिथांमोना फारि फारियैनो मोनलांजोबगोन बेवहाय आन्दलन खालामलायनांगौ गैया आन्दलन खालामदों खालामथों माने डिमान्ड दं डिमान्डखौ होथों खिन्थु जों लासैनो बे जिनिसखौ मावलांखाजोबगोन बेवहाय खुनु सन्देह खालामनायनि बाथ्रा गैया गोबां बिदि थुनलाइनि बान्था जोंहा दङ ना गोबां बान्था दं जोंहा प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था दङ जोंहा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था दङ जोंहा बेबायदिनो गोबां बान्था बिटिसि सरकारा होबायानो थाखायो जोंहा हायेननि स्पिन माने प्रमद चन्द्र ब्रह्मनि दङ सतीश बसुमतारीनि नामैबो दङ गोबां बेबायदिनो माने आं दा गोसोआव गैजोबा बावहाय खिन्थु थुनलाइयारि गोबां गेदेमा थुनलाइयारिफोरनि नामाव अलरेडि बिटिआर सरकारा आगोलनि सरकाराबो होदों न' डाउट दिनैनि सरकाराबो बे बान्थाफोरखौ जोङो होगासिनो दंखायो नाथाय सानजानि बर' फिसाफ्रा सिमा बारायनाया माब्ला जागोन होननानै गोबां कमिसननि रिपर्टआ नेक्स्ट मान्थआव बे मासावनो साबमिट जानांगौ मोनसे कमिसन खालामनाय बे नियमनि गेजेराव जायो बियो 6 शिडिउलनि पेरा 14नि आन्दारावहाय मोनसे कमिसन दानाय जायो गभर्नरा बे कमिसनखौ दानानै होनाय जाबाय बेनि चेयारपार्सना माने दुखुनांथाव भाबै रुंसारि जालांदोंमोन आगोलना दा गोदानै चेयारपार्सन होबाय बे रिपर्टआ रेडि जाजोब्बाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नायगासिनो दङ नैबे दाननि जोबनायथिंजाय नङाबा फैगौ दानावनो बे रिपर्टआ जमा जागोन रिपर्ट जमा जाखांग्रोमोनानो जोङो बे जिनिसखौहाय माने बिटिआर रेकर्डनि बे क्ल'ज 3खौहाय इमप्लिमेन्टेसन खालामनाय जासिगोन थाबैनो रन्जन बिबारिनि केसआ मोनसे माने जुडिशियेल केस बियो बिथाङा अलरेडि कनभिक्टेड केस जेब्लानाखि कनभिक्सन जायो नोंथांमोना मिथियो जे बेहाय सरकारा बांद्राय रल थाया जुडिशियारिनिसो रल थायो बेयाव कर्टनिसो रल थायो सासे मानसिखौ कनभिक्ट खालामखांनायनि उनाव सरकारा बेखौ बे दायनिगिरि नङा होननानै बुंहैनो हाया गतिके बिटिआर सरकारा नांगासिनो दङ भारत सरकारजोंबो सावरायगासिनो दङ आसाम सरकारजोंबो सावरायगासिनो दङ माखासे मानसिया बुजिनो मोना बे जिनिसखौ माखासे मानसिया जोंनिनो हारिनि माखासे मानसिया बुजिया लासैनो जे बिथांखौ बख'नायनि प्रसेस लानाय जादोंमोन जेलनिफ्राय लाबोनानै चिराङाव बिआरपिएलनि गेस्ट हाउसआव बेखौ दोनफैनो नागिरदोंमोन एफा मोजां मोनसे गेस्ट हाउस बेयाव थायोबा गावनि न'आव थानाय बायदियानो जागौमोन बेयाव दोननो मोना होननानै दावराव खालामबाय दिनै चिराङाव थानाय मोनबा बिथाङा बाय बाहागि लोगो हमनो मोनगौमोन बिदा फंबाय लोगो हमनो मोनगौमोन गावनि दल संगठननि मानसिफोरखौ लोगो हमनो मोनगौमोन बे जिनिसखौ दावराव खालामनानै होनानै बिथाङा नाङा होननानै जोंनि रन्जन दैमारि सारनि लासैनो रिलिज जालांनांगौनि खाबुखौ बिथांमोना मोस्लेट खालामनानै होदों एनडिएफबि नंगौना नङा एनडिएफबिनि अर्गेनाइजेसननि मानसिफ्रासो मिथिगोन आंथ' एनडिएफबिजों जरित' नङा आं आबसुजोंसो जरित'मोन गोदो एनडिएफबिजों नंगौना नङा आं सिनायाबो खिन्थु बिथांमोना मिथिगौ जोङो टटेल लिस्टआ 1600ल' दंमोन एनडिएफबिनि दा 4200 एनडिएफबि केडारनो 4 लाख करि जोङो एक्स ग्रेसिया ग्रान्ट नङा होमबा फाइनान्सियेल ग्रान्ट एन्ड एइड होनाय जाबाय 4200 1600नि गेजेराव जोंनि बर' फिसाफ्रानो मोनदों जों जेबो अबजेक्सन होआखै नङा होमबा गतिके रिहाबिलिटेसन मोनाखै होनना बुंबा बे भुल जागोन 4200 मानसिफ्रा 4 लाख करि मोनबाय बयबो सेरेमनियेलि डिस्ट्रिबिउट खालामदों बेखौ नुदों नङा होमबा जोंनि बिटिआर सरकारावबो जोङो दिनैहाय एनडिएफबिनि केडार बिथांमोनखौहाय सिगां नायग्रोनो होननानै गोबां बिथांमोननो फाइनान्सियेल एइड एन्ड ग्रान्ट प्रजेक्ट बेफोर जिनिसखौ खालामना होनाय जादों सोरबा आबाद मावनो लुबैदों सोरबा दाउ फिसिनो लुबैदों अमा फिसिनो लुबैदों बिथांमोनखौनो जों प्रायरिटि होनानै नङा होमबा आरो जोंनि बिटिआर सरकाराव दिनै एनडिएफबिनि माने एग्जिकिउटिभ काउन्सिलाव जोंना एनडिएफबिनि 2-3 मानसि दङ बिथांमोना अलरेडि नायगासिनो दंखायो बे साफा सानै सोरबा थांदोंबा बे हयथ' माबा मोनसे लेनदेन जादों बे लेनदेन जानायनि थाखाय थांदों खोमा जों बयबो बुंनो हायो एफा सिनियर मानसिया बेबायदि भाषा होनजायो नामा 6 बार गाहाम एमएलए जाबाय जोंथ' सनमान होयो बेखौ झानसिनि रानि होनगुलायो बर'नि बिदि भाषाया बिनि खुगायाव समायो नामा जोंबोथ' बुङाना सोरनिबा खर'आव एम्फौ नांबाय होननानै जौ लोंनाय सोलोंबाय खोमा जौ लोंनानै बुंदों जागोन बे
स्पर्ट्सनि एडभार्टाइजमेन्ट होनायखौ नोंथांमोना नुवाखै दा कलेज जेरावबो एडभार्टाइजमेन्ट होजोबदों आं मोनसे कलेजनि प्रेसिडेन्ट आंनि कलेजावनो गासै 15टा पस्ट एडभार्टाइजमेन्ट होनानै अलरेडि रिक्रुटमेन्ट जाखांबाय सोर बुंनो हायो एडभार्टाइजमेन्ट होआखै होननानै कख्लाबारिनि रायजोफोरखौ आं धन्यबाद होगोन बिथांमोना जोंनो थांनाय बारावबो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौहाय देरहाहोहरदोंमोन गोबां बिबाङै गोबां केन्डिडेट थासेयावबो बिथांखौ देरहाहोदों सेकेन्डलि जोंनि मानगोनां केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौबो जोंनि बे बिजाबनिफ्राय नङा होमबा बे साफागुरि बिजाबनिफ्राय जोंनि कख्लाबारि समस्तिनि मानसिफ्रा बयबो भट होनानै बिथांखौ गोबां भटजों देरहाहोहरदों बेनि थाखायबो धन्यबाद एबारनि भटआ माने माबासो बियो इमप्रुभमेन्ट बेटारमेन्टनि थाखाय जेनेबा सोरबा मेट्रिक पास जाखांबाबो हायार सेकेन्डारि पास जाबाबो एमए पास जाखांबाबो मा जायो राइट मार्क्सखौ सेटिसफाइड जायाखिसै एसे बारा मार्क्स लाबावनोसै होननानै बेटारमेन्ट होनाय बायदिसो जोंना आरो जेरैबायदि जोंजों फैबाय थादों जइन जाफैदों दा बिपिएफनि जिएसपिनि गासिबो जोंखौ जों मदद होदों दिनै थांनाय बाराव जों 23,000नि एसे बांसिन मोनदों प्लास 19,000 जोंहा जिएसपिनि दं आरो बिजेपिनि दं बेखौ नायोबा जोङो 80% बारा भट मोननो थांगासिनो दं जों